গোপাল নতলাঙ্গৈ নকনি फोथारगा এই যে मोसाफुरा बोसोरनि बोसाय गोमाखा बुहुजों गोमाखा बुफा गोमाखा ताखु गोमाखा तापर ओइ मोसाफुरा तापर di राजानि मोखां नावै बाजावै ओ मोसाफुरा पास थायगा 2028 मनि जवाब बानायनायसो रिनाय जासो मन खालि मान हैनाय बिनि कमनि कमथाम फुवा दंमानि मन ट्राप नसबाय माखिनायसो मोसाफुरा बेलाय मकलनि मुक्ति खालायो मास्टार मासा गोपाल देबबर्मा गंग्रायनि मास्टार गोपाल देबबर्मा गंग्रायनि जात कायलेबारिनि दिनो एकदम दिनै हाय कायलेबारिनि दिनो दिनै नानि कायलेबारि माने गोपाल देबबर्मा कायलेबारि ओ दिनो जों कोन नकनि दिसावै दाहानै कोन फोथारनि गोपाल मुदुमार टंनि गोपाल देबबर्मा गंग्रायनि जात कायलेबारिनि दिनो गोपाल नतलांगै नकनि फोथारगा এই যে मोसाफुरा बोसोरनि बोसाय गोमाखा बुहुजों गोमाखा बुफा गोमाखा ताखु गोमाखा तापर ओइ मोसाफुरा तापर di ini गोपालनि नकनि पररा कुनो दिन पावना साला जे कायजोंनाय बुरि पावना साला कायजोंमानि दिनो एकदम कायलेबानि दिनो गनो नकनि दिसावै दाहानै फोथारो नक खाना फोथारो गोपाल बसे देशनि सामन्तांनायखौ हा बसे देशनि सामन्तांनायखौ काजोनि दाबुंगा बुङो जों जवाब मारिनाय ओ मोसाफुरानो जवाब मारिनाय चिनि खुवायानो वाहाय उपयुक्त गिलामा दङ एमएलए उपयुक्त खाय चिनि खुवाया करिदा हा चिनि लासिमा सिसा अন্য जखानि फायै पासावै एमएलए ओंखारगाय चिनि खुवायनि बागै जों बेलाय लज्जित जों बेलाय लासिमा सिसा बहुत देश की भाई पहुंचा पास हुए एमएलए हाँ बेलाय सिंह लासिमा सिसा खालामो ओ रामचंद्र गारनि बागै ते जों आंगनि जे खुवायनि केराय बेलाय लासिमा सिसा खालायो जोंनि खुवायो सिकितनो हारबो मोसों गोबां गोनांनि हारबो मोसों गोबां हासिं सामानि बुरै गाहाम मोसों गोबां जोंनो बय सारा दिनफ्राव जतन सिनो खुवाय जतन सिनो